Happy Durga Puja, खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोरखौ आदै मादै आदा बाजैनि फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंगोफोरखौ दुर्गा फुजा जागासिनो दं दायो दुर्गा फुजा फेस्टिभेल हिन्दु धोरोमफोरनि थाखाय स' गोसो गोरबोजों जों बयबो रायजो राजाफ्रा गासैनिबो धोरोमनि फेस्टिभेलफोरखौ जों मानिनांगौ मान होनांगौ सन्मान होनांगौ स' आं दाख्लै 22 अक्ट'बरावहाय स्पेसियेल बिनि थाखाय भिडिअ बानायनो हायासै गुबुन मोनसे खामानियाव थादोंमोन नोंथांमोना मिथिखागौ आं मा खामानियाव दङ रायजो राजाफोर थेंक इउ आं बुङो जोंहा बिश्वजित दैमारि सारखौ बिथाङा जोंनि बिटिआर एकर्डनि माखासे दफाफोरखौ लानानै सापर्ट खालामगासिनो दङ बिथाङा बुजिलांगासिनो दङ आरो बिथाङा बिपिएफ हान्जानि जानानैबो बिथाङा सैथोखौ नुनानै सैथोजों खारफागासिनो दङ जायनि जाहोनाव सोरबा मानसिफ्रा माने जेबो गैया मा गैया होनदोंब्लाबो बिथाङा बेयाव थांदों येस आं बुंगोन जोंनि बिपिएफ पार्टियाव गोबां मोजां मोजां मानसि वार्कार्सफोरबो दङ आरो लोगोसे बिनि गेजेराव सोरबा खायसे गैया होनना गैद्राया होनना बुंनाया गोरोन्थि स' बैफोरखौ आंबो बुंगोन अबजेक्ट खालामगोन आंबो अबजेक्सन होगोन बेयावहाय जे दङ मानो गैया जानांगौ बेवहाय 4 गाहाम सेन्ट्रेल इउनिभार्सिटि फैहांगासिनो दङ आरो एरियाखौ एक्सटेनसन खालामनो नागिरदों माखासे मेडिकेल कलेज फैनो नागिरदों माखासे एनआईटी आरो बिनि गेजेराव जोंहा स्किल इन्डास्ट्रियेल माने लकेल एरियायाव माने जोंनि एरियायाव आरोना इन्डास्ट्रियेल माने फिसा माने डेभेलप खालामनो थाखाय माखासे खाबु होगोन आरो बिनि गेजेराव माखासे स्कुल जायफोर सरकारि नङामोन बैफोर सरकारिफोरखौ दायो प्रभिन्सियेलाइज खालामनो नागिरगासिनो दङ सरकारि खालामनो नागिरगासिनो दं बेबो मोनसे गोबां आरो लोगोसे जोंहा बर' मिडियामा सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय बेबो गासिबो बेजों लिंक दंजोबो आरोना गोबाव समनिफ्रायनो बिनि थाखाय बेलेग खामानि मावदोंब्लाबो नैबे एकर्डजों गासिबो लिंक दंजोबो आरो स' आरो बेवहाय गोबां मोजां बाथ्रा फोरमायबावदों जोंहा बिश्वजित दैमारि सार आरो लोगोसे माने नटिफिकेसनावहाय बेनो जाबाय कि दा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जाय जाबाय बा बिनि एरिया माने एरियाखौ लानानै जायफोर माने सनितपुर आरो बिश्वनाथखौ माने बिराद माने दाजाबफानायावहाय प्रब्लेम ओरै बुजि रोङै जादोंमोन ना बेवहाय रोखायै बुंदों सारा जे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआ जुदि बड'लेण्ड बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जुदि हाबब्लाबो अब्लाबो डाइरेक्टलि पारमानेन्ट नङा बे उनावहाय बेखौ केबिनेटनि दारैसो बेखौ सोसननाय जागोन बे सनितपुर आरो बिश्वनाथनि बाहेरायाव जेसेबांखिनि थागोन बे बर' कसारि अट'नमास काउन्सिल जागोन आरो लोगोसे जुदि हाबफादोंब्लाबो बेयाव जेबो प्रब्लेम गैया जाहैदों मानो होनोब्ला जुदि हाबोब्लाबो बे उनावहाय बिटिआरआव जेसेबांखिनि माने इनक्लुड जागोन बा एड जागोन एक्सटेन्ड जागोन एरिया बेयावहाय बे सनितपुर आरो बिश्वनाथआव बेवहाय एड जाफागोन गोरलैयैनो आरो लोगोसे जे सनितपुर आरो बिश्वनाथआव एड जानायाव माखासे दरफा दरनै गामिफोर जुदि थालांदोंब्लाबो बेवहाय बा बे गामिफोरा डाइरेक्टलि जेबो हेंथा गैयालासिनो जेबो प्रब्लेम गैयालासिनो बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव हाबफानो मोनगोन बे डाइरेक्टलि रोखायै बुंखानाय जाबाय दा बेवहाय टेनसन लानो गोनां गैया बे बाथ्राखौ खोनानानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोना खोनानानै गोजोननाय मोनगोन ना मोनाखै आं मिथिया बाट आं खिन्थु गोबां गोजोननाय मोन्दों गोबां अपसन दं जोंहा जुदि जोङो नाजानाय सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरआव माखासे हाबबाय नङा होमबा जेनेबा हमना ला गहपुर बारनानै सिमलगुरिनि साइडथिंजाय जेनेबा दरफा दरनै गामि थाबाय जेनेबा सापज हमना ला दरफा दरनै गामि थाबाय बै दरफा दरनै गामि थालांनाया BKWAC आव हाबगोन मिन्स बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव हाबगोन बिथांमोना साननो नाङा जे ओरैबो जायासै बिदि नङा होनना बुंदों माने बेखौ डाइरेक्टलि आरो बेवहाय रावबो WPT आरो NBC माने बे डिपार्टमेन्टनि जायफोर माने मिनिस्टारफोरानो जाया मानो बिथांमोना बेखौ डाइरेक्टलि बिथांमोना सोसनो होनबानो गोसोबायदि मथे सोसनो हाया बेवहाय केबिनेट मिटिंनि दारैसो बेखौ हासिगोन दा आसाम केबिनेट मिटिंनि दारैसो हागोन आरो आसाम केबिनेट मिटिंआव जिखिनि सावरायनाय जागोन बेफोर जोंनि दैदेनगिरि जोंहा बेयाव दिपेन बर' सारमोन दङ प्रमद बर' सारमोन दङ आरो लोगोसे लरेन इस्लारि सारमोन दङ आरो बिश्वजित दैमारि सारमोन दङ गासिबो दंजोबो आरोना बेवहाय स' बिथांमोना सावरायजोबगोन आरो माखासे सुबुंफोरनि नामखौ मुंख'नो बावदोंब्ला आं निमाहा बिबाय बेवहाय जोंहा उरखाव गोराव सारबो दङ स' बे गासैबो सावरायनायनि गेजेरजों बिथांमोननि बिथोनावनोथ' दायो बिटिआर एकर्ड जाबाय नङा होमबा स' बिथांमोना माबा मोनसे मोनसे गोजोननाय बे रादाय बिलाइ खादों बे गोजोननाय रादाय बिलाइ खानायावहाय जिखिनि नांगौ बा मोनगोन बे हिसाबैसो बिथांमोनाबो बे रादाय बिलाइयाव साइन होदों सिगनेचारिस जादों दा बिथांमोननि मथेथ' जोंहा एरिया एक्सटेन्ड जाथारनांगौ स' दायो बिश्वनाथ आरो सनितपुर
बे डिस्ट्रिक्टखौ लानानै खुनु जिंगासिनो गोनां गैया होननानै बे बाथ्रा बुंदों। बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जिखिनि हाबगोन जुदि सनितपुर आरो बिश्नाथआबो दायो जुदि हाबफाथ'दोंब्लाबो अब्लाबो बे पार्मानेन्ट नङा, डाइरेक्टलि जोंहा बिटिआर निफ्राय एक्सटेन्ड जागोन, एरिया बेयाव सोसनगोन आरो बिनि उनावहाय जिखिनि थालांगोन बिसो बर' कसारी अट'नमास काउन्सिलाव आरो बिना टेनसन गैयालासिनो प्रब्लेम गैयालासिनो जेबो खैफोद गैयालासिनो हाबगोन, बे मोनसे बाथ्रा रोखायै लिरनाय दङ। स' गोजोननाय थाबाय जोंहा बिस्वजित दैमारि साराबो गोबां मदद होदों आरो बिथांखौ जों आसा खालामो बिथाङा बिटिआर रेकर्ड जायखिनि इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेयाव गोबां गोसो गोथारै मदद खालामगोन आरो बिथांखौ जोङो हेपि दुर्गा फुजानि गोजोननाय जासिहरो बिस्वजित दैमारि सारखौ आरो लोगोसे जोंहा मिस्टार प्रमद बर' सारखौबो आङो हेपि दुर्गा फुजा गोजोननाय जासिहरो। जों जि खामानि मावदों आरो बेफोर गासिबो बर' हारिनिनो जानाय खामानि मावदों आरो आंबो बेवहाय माबा मोनसे नङा माबा मोनसे गावनि इउटिउब चेनेलनि दारै माबा मोनसे नङा माबा मोनसे जाय रायजो राजानि अननायजों खामानि मावलांनो नाजागासिनो दं। बिथांमोना जाहाथे जोंखौबो इयुन फिउचाराव सापर्ट खालामो बेखौ जों मिजिंथिबाय आरो लोगोसे जोङो इयुनाव बेबायदिनो खामानि मावलांबाय थानो हागोन होननानै जों गावनि गोसोबायदि जिखिनि ओंखारदों बेखौ दुखु होआ बा बेयाव माखासे जेंना खोख्लैहोआ होननानै आं बेखौ आसा थिबाय। दायो जों बेखौ मिथिगौ जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां मानसिफ्रा माने सुंद'यै बुजिलायनाय दङ आरो मानसिफ्रा एसे एनैयावनो मालायखौ अबजेक्सन खालामो, बाथ्रा रायज्लायनायानो बुं माबा मोनसे रायज्लायनायानो बुं। येस डेफिनेटलि आं बुंगोन बैफोरबायदि सुबुं जायफोर मानसिया जुदि गोरोन्थि बुंदोंब्ला बेवहाय येस बुंनांगौ, बाट माबा मोनसे गोरोन्थि बुंनायाव जुदि जादोंब्ला कारेक्ट जादोंब्ला बेवहाय मोजाङै डाइरेक्टलि बेवहाय स्पष्ट भाबै बेखौ इनकुइरि खालामजोबनानै बेवहाय कमेन्ट होनायाबो गोबां गोनांथि। बेफोर बिराद इम्परटेन्ट, मानो होनोब्ला जाय मानसिखौ बुंदों बे मानसियाबा माबायदि नङा होमबा, बेखौ बेफोरबायदि बुङोब्ला बेहा माने नोंहा मा खैफोदाव गोग्लैफिनगोन बा नोंहा मा प्रब्लेम, नोंहा लाजिफिननांगोन नामा बेबायदि आरोना। जों बेखौ खोनानो मोन्दों जोंनि माबाथिंजाय सनितपुर आरो बिश्नाथिंजाय सोरबा मानसिफ्रा टिकेट लानायनि धान्दायाव गोग्लैदों होननानै बुंदों। दा एरियाखौ एक्सटेन्ड खालामनायाव गोसो होग्रो आरो बिनि उनावहाय नांगौब्ला नोंथांमोना बे टिकेट लानायखौ उनावहाय कनस्टिटिउन्सि दायो दाथ'वाखै। बेनिखायनो आं रिक्वेस्ट खालामो रायजो राजाफोरखौ बेफोरबायदि जायफोर मास्टारानो खामानि मावनायानो जा, सोरबा माबा मोनसे आबसुआव खामानि मावनायानो जा, सोरबा इउपिअआनो जा, माबा मोनसे ससियेल सार्भिसनिफ्राय ससियेल अर्गानाइजेसननिफ्राय फैनायानो जाया मानो बिथांमोना धैर्य हम, नोंथांमोनानो मोनगोन, जेबो टेनसन लानाङा, नोंथांमोनानो टिकेट मोनगोन। फार्स्टआव नोंथांमोना बे एक्सटेन्ड खालामनायखौ नोजोर होग्रो, बेखौ अबजार्भ खालामग्रो। आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेखौ नोंथांमोनखौ मान बावनाय थाबाय, बिनि सायावहाय गुरै खावलायनाय थाबाय। आरो लोगोसे जोंनि जेसेबांखिनि मानसिफोर गोमानाय मानाय दा जि जागासिनो दङ बिनि गेजेराव जों दाख्लैबाबो मोनसे भिडिअ होदोंमोन, आं बेखौ बुंबाय। जोंहा पुर्निमा हाज'वारि बिसोरनि सोमोन्दै भिडिअ बानायदोंमोन, रेखा बसुमतारी आरो थुनजा, बिसोरखौ जों लिंकआव मोनफिननो हादों मानसिफोरखौ, आरो सोमखोर नार्जारिखौबो जों बिब'आ मदद भिडिअ खालामना हरदोंमोन, बिसोरखौबो जों मोननो हादों। आरो थेंक इउ स' माच गाइस, नोंथांमोना सापर्ट खालामबाय थानायनि थाखाय। आरो आं स्पेसियेलि बुंगोन जोंनि बेंगलर बर' माने मानसिफोरखौ, जायफोर मानसिफ्रा गोसो गोथारै जोंजों सापर्टआव दङ, ओंखारफादों नैबे PNS बसुमतारीखौ लांनो थाखाय, जायफोर आं खैफोद ओंखारनो नागिरदोंमोन बा ओंखारदोंमोन बेवहाय मदद खालामनो नाजाबोदों, आरो बेनि थाखाय थेंक इउ थाबाय आरो गोसो गोरबोजों नोंथांमोनखौ खुलुमनाय थाबाय।